दैबाना जादों फाग्ला देन्जारसो लामाजों बारलायलांदों दैयानो देन्जार। हाय लोगोफोर बरायबाय बयखौबो आंनि चेनेलाव आरो एसे बेलेग जायगायाव बेरायनो थांनो नागिरदों। फार्स्ट ब्लग आंनि बियो नायलांदो एसे। अखाया बिराद हादों दै एसे जायगा नायहैलाबायनो एसे बेरायनो थांनो गोगोम अखा हादों। एसे बेलेग जायगायाव थांनि र' गारि गाखोलायनानै नायथिंहैलाबायनि बेरायद्लाहैलाबायथारनि सम गारि नेनो फैदो र' नै लामायाव गारियानो गैया माथो गंसेबो अखा हादों गोगोमनो। एसे बेरायनो थांनि र' नै सम समा बिराद अखा हाखादों नै गोगोम अखा हादों। नै दै बानाया लामाखौनो लोमफावजोब्बाय फाग्ला दैलै ग्रोब फाग्ला दै गारियानो खारखोलायनो हायाखै आयौ दैया दैज्लाङानो जोबलायलायनोसै होनबाबो दैया जोबला। अखायाबो अखा गोसोबायदि हादों दैबाना गोसोबायदि नारैनो बानासो फैबाय नै फोराबो बेबायदि दै जादों। दसे थाबावबाथाय गारियानो खारनो हानाय नंला बायदि मोनदों। जि अखा हादों दै जादों। दैयानो दै नाबो थादों आरो एसेल' फिसाथार दैयानो बेनो बेबायदि दै लोमहैयोब्ला हावाबो लोमलांजोब्बायलै नै गैला दै नैलै लोगोफोर अखायानो गारनो रोंला माथो एसे बेरायनो सानदोंमोन जाथ्रा माथो अखाया फाग्ला अखाया थांबाय थानोसो लुगैखो ना माखो। जै समायना बे जायगा खिनिया बुंनो हागोन नामा बबे खिनियाव बे जायगाया हाय हाय जि समायना हाजो सेर सेर हाजोआ बारा गोजान नङा आरो खाथियावसो ओइ नै माइ फोथार दं जि समायना मैथाजों मैथा बांगालजों ना नै बेजों संगोन आरो नै मैथा बांगालजों ना बेजों संगोन आरो मोनानि नै मिनिया मिनि फै नै मिनिया मिनि खिलि
मिनि खिलि मिनि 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 मा ओंख्रि जानाय ओइ मा ओंख्रि जागोन सेनेनेयाव थान्दा नांगौलै थान्दा एसे एवफ्रामना दोनसिगोन आरो माने नाखौ एसे एरबाय आरो खामजोबगोन ना नङाबा एरबा अराव संबा थाब मोनो नालाय गेसफोरा बारा मोना ना ओंख्रियाव होगोन नाजों मैथाजों खोरोरो जानो लुगैलायगोन आरोखि ना मानसिफोरा जानो लुगैलायथों होनदोंलां हाय लोगोफोर आंनि मोनानि ब्लग बियो दिनै फार्स्ट ब्लगमोन रायजोफ्रा आंनि चेनेलखौ एसे सापर्ट खालामदो अननानै जाहाथे आंबो एसे गोजौआव दावखोनो हायो एसे बेरायनो थांदोंमोन दिनै ओमफ्राय फैफिनबाय न'आव फैफिननानै दा एसे आराम खालामदों आरो रायजोफ्रा एसे लोगोफ्रा एसे सापर्ट खालामलायदो अननानै गोदान चेनेल आं जोबथारनायाव भिडिअखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामना होदो लाइक खालामना होदो शेयार खालामना होदो आरो बयनोबो मोनहोदो बिदिनो सापर्ट खालामलांबाय थादो आंनि भिडिअखौबो एसे भाइरेल जाहोदो एसेनोसै बाय बाय